खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 डिसेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बायदि हाबा मावनायाव मुलाम्फा जानो हागौ, रांखावरि आर्जिनायाव मोजां सान। बृष राशि। गावनि गोरोन्थिनि थाखाय गाज्रि मुं गोसारगोन, बयजोंबो सोंखारि जानो हागौ। मिथुन राशि। खामानि मावनो गोसो जानाय नङा, दाबसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जागोन। कर्क राशि। नोंथांनि थाखाय गोथार सान, गोथार खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन। सिंह राशि। जानाय लोंनायजों देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, सांग्रां जानांगोन। कन्या राशि। गावनि अहंखारावनो आखायाव थानाय रांखावरिया जोबस्रांनो हागौ, गाज्रि सान। तुला राशि। दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा, मावनो लानाय हाबायाव बेले बेजे सोमजिनो हागौ। वृश्चिक राशि। देहानि बेराम आजारफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। धनु राशि। नोंथाङा गावनि बिबानखौ लाना मुखुब जानानै थागोन, जेरावबो थांनो सम मोननाय नङा। मकर राशि। सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैनो हागौ, जेरावखि थाङा सोफै सोफै खालामजागोन। कुम्भ राशि। सोरनिबा मोजां हाबा मावफुंना होनो हागोन, गोसोआव गोजोननाय फैगोन। मीन राशि। गोसोनि बाथ्राखौ बुंथिना लानो हानाय नङा, उसु खुथुजों साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।